खुलुमबाय बयखौबो साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय बयनोबो। दा आङो नोंथांमोननो आंनि फिसा ब्लगनि गेजेरजों माखासे जोंनि बर'नि गागि मेथाइ रोजाबगिरिफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। दा दिनै बे समावहाय आंजों लोगोसे गुवाहाटीयाव 6 माइलनि जे बर'नि बाजै हटेल, बे बाजै हटेलाव जोङो दा दङ। दा बावहाय माखासे देंखोगिरि हिन्जावसाफोर माने गोदोनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोनाय बिथांमोना दङ। दा आं बिथांमोनखौहाय नोंथांमोननो एसे दिन्थिनो थाखाय आवगायदों आरो माखासे बर'नि दोरोङारि दामजु दामगिरि बिथांमोनाबो जोंजों लोगोसे दंफायो। दा बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आवगायदों। बिदिब्ला नायलांदो रायजो राजा नोंथांमोनहा। दा नायदो नोंथांमोना नै जोंनि बर'नि गागि मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना दिनै गुवाहाटीयावहाय जमा जादों बागुरुम्बा दोहौनि मेथाइ रेकर्डिं खालामनो थाखाय। दा आङो गिबियावनो नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरदों जोङो बयजोंबो मिथिजानाय मेदाम सासे मेथाइ रोजाबगिरि। आं मेदामखौहाय गावनि मुंखौ खेबसे खोन्थानो थाखाय खावलायबाय। आंनि मुङा ओरैनो थरसिगालि, ओमफ्राय डकुमेन्टसआव फुलमनि नार्जारि। अके। ओमफ्राय फिल्मनिखौनो मेदामनि मोनसे मेथाइखौ खिन्थानो हागोन ना? औ आं फिल्मनिखौनो खनना होनोसै दे। ओरै खननांलाया ओरैनो नामखौल' खोन्थाबानो जाबाय। नोंनि थाखाय आंनि जोनोमनि बायफ्लेलांबाय आंनि बिदिना। आदसा औ। थेंक इउ मेदाम, सिनायथि होनायनि थाखाय साबायखर थाबाय। जागोन। दा आङो सासे मेदामनो आङो हरनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा बिना ब्रह्म। ओमफ्राय मेदामना मेथाइआ मोनसे बुंनो हागोन ना? मेथाइआथ' गोबां दं, बेनि गेजेरावनो दोंसे आंनि गोसोआ मानोथाय ओरैनोसैनि। आंनि गोसोआ मानोथाय। औ। अके, बिराद मोजां मेथाइ, बिराद फेमास मेथाइ। थेंक इउ मेदामनिसिम। आरो थेंक आङो इउ। मेदाम सासेनो हरनो थाखाय खावलायबाय। हेलौ। मेदाम इन्ट्रडाक्सनखौ होदो। आंनि मुङा जुमुथि गयारि, औ ओमफ्राय आङो चिरां बिजनिनि। आदसा औ, ओमफ्राय मेदामना मा मा मेथाइ दंमोनलाय ओरैनो? मोनसे आंनाथ' ओरैनो आङो फकबो खनो नालाय। औ औ ओमफ्राय बुदांजों माखासे दं, बे नै आगै सना खारसन हैनो होननाया बेफोर। आदसा ओमफ्राय नै आगै रेडिअ'आव सना औ औ औ खारसनहैनो अके ओमफ्राय रेडिअ'आव आंनिया माने हर गेजेराव सोखोनायनाय खुंगुरानो। आदसा औ। गायदोंसो नंबाय आं सादा फालिया, गायदोंसो नंबाय आं सादा फालिया। थगायाखैहाय नोंलाय माथो लेखा रोङानो, थगायाखैहाय नोंलाय माथो लेखा रोङानो, लेखा रोङाबोला माबोरै रायजोखौ जानो। थेंक इउ मेदामनिसिमबो। बिथां मेदामनाबो माने मेथाइआ बयबो खोनाखाबाय जानांगौ, बिराद फेमास मेथाइ बेबो। थेंक इउ। बे आब'खौथ' सिनायखायो जानांगौ नोंथां एसे, बेना एसे आंनिया मेथाइफ्रा थाब थाब माने ओंखारबाय थासिनथारो। आंना पुर्निमा बसुमतारी, आगोलाव बिजनिनिमोन, दा औ क'क्राझाराव जाहैबाय। आदसा ओमफ्राय मेथाइआथ' मा होनो दारिमिनायानो बांसिन पपुलार। ओमफ्राय माबायाव बिसायाव एवार्ड मोननाया बे मामोनलाय आंनि गाना बावलायलांबायसोनिया, गोसो गोरबोनि। आदसा औ दाख्लैसो आंनि ओंखारनाय अननाय। औ। थेंक इउ आब'निसिमबो औ। ओरै हरदो दे। खुलुमबाय, औ आंनि मुङा रिता बसुमतारी, औ आं क'क्राझारनिनो। औ। ओमफ्राय नोंना मेथाइआ मा मा दंमोनलाय आब'? मेथाइआथ' दङ, फकबो दङ, मदार्नबो दङ। औ दा आं साबसिन मोजां मोनो औ खेबसे नुनायावनो आं फागिलि खेबसे जाबाय। नुनायावनो आं औ। आदसा खेबसे नुनायावनो आं फाग्लि जाबाय, खेबसे नुनायावनो आं फाग्लि
बेनोसै आरोखि थेंक इउ ओमफ्राय जोंहा नै सार दङ साराबो माने आगोल समावहाय मेथाइबो रोजाबोमोन ओमफ्राय दा जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे दैदेनगिरि बिथां सारमोननि नाजानायावनो दिनै जोंनि बर'नि दोरोङारि जे मोसानाय दामनाय देनाय बेफोर गासैबो सिस्टेमेटिक जानो थांबाय माने जालांगासिनो दङ दा बिथां सारखौबो आङो नोंथांमोननो इन्ट्रडाक्सन होना होबाय थेंक इउ सार नोंथांनिखौ आंनि इन्ट्रडाक्सन थेंक इउ दे गोजोनबाय औ नामखौल' खोन्थाहरदो सार आंनि मुङाथ' थानेस्वर गयारि बारग' दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि दा बोसोनगिरि जायगाखौ खोन्था सार कार्बि आंलंनि ओरैनो लांहिननि बयखौबो बरायबाय दिनैनि हाबाफारिनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ जोंहा आब' इन्ट्रडाक्सन होदो नोंनि नाम बबे जायगानि आंनि नामा साइन ब्रह्म आङो दतमानि खुगा मेथाइ खनगिरि आं बांसिनानो खुगा मेथाइखौ मोजां मोनो बेनिफ्राय आङो मोनसे समाव खनदों आदा बिनयजों ओइ गुमै दबा फलान अनेकथा खननाय होमबाबो आं बेखौ मोजांसिन मोनो आरो गोबां मेथाइ दङ आब'नाबो माने खुगा मेथाइआव बांसिन इन्टारेस्टेड बांसिन खुगा मेथाइ रोजाबो आब' आरो मिथिनो मोनबावो माने गाबनाय उदखारि बायदिसिना माबाफोरावहाय बिराद मोजां खनो होननानै मिथिनो मोनो थेंक इउसै आब'निसिम आरो आब' सासेनो हरदो बेखौ खुलुमबाय आंनि मुङा फुलमथि बर' आङो थारायबारिनिमोन आङो जावजाबो खनदों आदा बिनयजों बांसिनानो जावजामोन आरो मेथाइआ ओमफ्राय दा सिंगेल दङ जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ बे आरो जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ बिराद मोजां मेथाइ बेबो बिथां आब'आबो गोबां मेथाइ रोजाबबाय आरो रेडिअ'आवबो गोबां मेथाइ रोजाबबाय दा थेंक इउसै आब'निसिमबो आरो दंबावो रायजोफोर जोंहा नै आरोबाव दंबावो आब' मेन'का बेखौथ' सिनायखायो बयबो माने सिनायोबाबो माने मेथाइखौल' सिनायो जानो हागौ मानसिफोरखौ नुफेरा माने सिंगारफोरखौ बारा मोगथाङाव नुवा एक्टर एक्ट्रेसफोरखौसो बांसिन नुयो ओंखायनो सिंगारफोरखौ बारा नुवा नालाय ओंखायनो दिनै आं नोंसिनो देखायबाय एबा नायनानै लादो दे आब' खिथाहरदो एसे नोंना मा जायगा आंनि मुङाथ' मेन'का बसुमतारी आं थायो थेङापारा दुब्लिबारियाव क'क्राझार ना क'क्राझार ओरैनोथ' आब'ना गोबां मेथाइ दङ नङा होमबा ओरैनो सबसे साबसिन नोंनि खननाय मेथाइ अबेखौ साबसिन मोजां मोनो नों आं मोजां मोननायाथ' बहुद दं जायखिजाया रैखाथिनि आङो आदा बिग्रायजों आंजों खननाय आं जिउनि दावबायारि बेखौ आं जोबोद मोजां मोनो सानैजों दुएट खननाय आरो बेखौ आं जोबोद फसायो आरो दङ साबसिन खननो मोजांसिन मोनो नों मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ बेखौ आं मोजां मोनो आरो बेनो आरो थेंक इउ आरो बेनिफ्राय आरो साबसिन हामसिन आरोबाव रोजाबलांनो नाजाबाव आब' थेंक इउ आरो नोरै जोंहा दङ दुधनायनिफ्राय आब' सुजुमा दैमारि खुलुमबाय दे आब' एसे नोंनिखौ खिथाहरफिनदो इन्ट्रडाक्सन आंनियाथ' जायगाया दुधनाय गामिया जाहैबाय मेसेंफारा
नामखौथ' मिथिखाबाय जानांगौ सुजुमा दैमारि बेनो आरो ओरैनो आब'नि मेथाइफोरा मा दंमोनलाय? आंनि मेथाइआथ' गोबां दङ रोनसोन्द्रि केसेटनि आइजोजों आइजो गोसो फागुन आइजोजों आइजो बे मेथाइआ आब'निनो आइजोजों आइजो बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो आइजोनि मान हारिनि मान आइजोनि मान हारिनि मान जेनिबो जेरावबो गोसारहोगोन जों हायेन हाजो आरो नै मुंख्लं बे जाबाय रोनसोन्द्रि केसेटनि आरो गोबां दङ ओरैनो आरो बेखौबो आं एसे खोन्थाखानोसै डक्टर भुपेन हाजरिकानि बिखा दुब दुब बुखु हम हम मेथाइखौ बेखौ आं खननाय जादोंमोन बेनो आरो थेंक इउ आब' बेखिनिखौ फोरमायना होनायनि थाखाय थेंक इउ। आरोबाव गोबां देंखोगिरिफोर दंबावोमोन जोंनि गेजेराव जेरै बर'नि मुंदांखा देंखोनि रानि मेडाम सुलेखा बसुमतारी बिथां मेडामाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दा बिथां मेडामा जोंजों लोगोसे गैयैलाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो हायाखिसै बिनि थाखाय निमाहा बिबाय आरो माखासे देंखोगिरिफोरखौ आं नोंथांमोननो देखायनो हायाखिसै आरो बर'नि माखासे दोरोङारि दामजु दामगिरि बिथांमोनखौबो आं नोंथांमोननो सिनायथि होनो हायासै बिनि थाखाय आरोबाव निमाहा बिबावबाय। दा बेखिनिखौनो दिन्थिनानै एबा सिनायथि होनानै आंनि फिसा ब्लगखौ एबा ब्लगनि गेजेरजों दिन्थिनाय हाबाफारिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ बाय बाय।